ओइ बहा दंलै हानि बहा दं माने आं बहा थानो आरो ड्रामे बास नौटंकी नोंनिथ' आखाइ गैयाना बेयाव नों मा प्लेन खालामदों हो नाथाय नोंनि प्लेनिंआथ' फ्लप जाफुङासै ना हे मेहेर मा बुंलाबायदों नों बेफोरखौ मोनथिनानै आनजाद दाजा दे मोनथियै बायदि गड हमनोसो हामारबाय नामा बियो आंखौ हे आरो खोनासं मेहेरसो आङो आरो जुदि आंनि हाथरखिखौ माबा मोनसे खालामनो नागिरोना दानस'गोन बेथि खोथा गैया हे मेहेर मा बुंलाबायदों आं बुजिनोनो हायासै आंहाथ' बेफोरजों जेबो लेनदेन गैया आं लाइफ जास्ट चिल खालामनोसो फैदों दा जुदि बेयाव नोंनि आखाइ दंबा मुस्किलसै नोङो आं जेबो मिन्थिया जानला मानला फाग्लाफोर हरलाबायनाङा बेयाव फाग्ला नामा दाबो जाबावाखैसो आङो फाग्ला हे गावस्राबा मा जादों मा थादों आंखौसो बेवहाय सैमा बायदि सोंहरबाय थादो ओइ मेहेर जानला मानला इल्जाम हरलाबायनाङा आंखौ सैमा सोंनायाबो बारा अरनो रोंखायानो नोंखौथ' अरजोबगोन आंनो मिथिबाय आसाव फाग्लि बोरनाय गोनां मेन्टेल साला नोंखौथ' र' लोगो हमफैगासिनो आङो आयौ सोना नोंगौ दे होमबालाय फै आंथ' नेबाय थाखादों बेबायदि समखौ नाथाय नोंबा मानि थाखाय रागा जोंदों आं मिन्थिया दे आं नैबाव दसे बेरायनोसो फैदों थाथ' होमबा दे लोगोफोरजों दं आङो गवा नोङो बहा थाखुमा मोनथिखाबाय आं नोंनो माबा मोनसे खालामखादों दे गवा बे नोङो गवा दानबायबो साला मेहेरनि सम्पथिखौसो आखाइ होदोंलै बेटा जायखौ मालाबाबो निमाहा गैया दासान्दिथ' नोंनो दुश्मन जानानै दंथ'योना सोरखौ सन्देह खालामनो आंलाय इउ गड दानिया मा जाबावगोन मेहेराथ' जेरैखि जायाबाबो आंखौनो होननानै नागिरना दिहुनथारगोनलै जै बे जुदि खेबसे सन्देह जाबाथाय नागिरनानैसो गारथारोलै ओइ मेडाम जोंथ' जोंनि खामानिखौ मावबायमोनलै बेबायदिसो बुंबावदो जेबो उदाय रोङि आया मा फाव जाखो बेलाय जोंखौसो उल्था नोंसोरनि थाखायनो दाथ' नोंसिनि एसे सारनाया मोजां जादों ना हाथरखियानो खामखो मिथिबाय बिनि सायाव आरो मेहेरा सन्देहसो जाबावबाय मोनसे खामानिया मोजां जाया नोंसोरजों नांगौ फैसाखौल' टाइम टु टाइम आया मेडाम गावनोथ' बुंबाय जोंखौ सारनो ओमफ्राय आं फन खालामनानै नोंसोरखौ बिदि दा खालामसै होनहरदोंमोन ना ओइ लास्ट ममेन्टआव बिदि बुंबा जागोन नामा थ' बेयाव बासिखो ना सोर फैखो बेखौथ' जों मा मिथिगौ जोंथ' सारनांगौ सारदोंमोन खोथा होनाय बायदिथ' जोंथ' फावसायाखैमोनलै दाना जेलफोराव थांनो रेडि जादोसो मेहेरा जुदि नागिरनानै दिहुनबायना चाक्की पिसिं जाबाय थासिगोन मिथिबाय जोंथ' थांगोन र' बांद्राय समनि थाखायबो नंखाया नाथाय नोंसो असलि बिलन दा इडियट अपना मुंह बंद रखो मिथिबाय ओइ जोंखौबो बांद्राय मामुलि दासानलै नोंनि साखर नङा जोङो गोसोब्लाथ' पुलिस थानायाव दानो थांनो हायो जोङो मिथिबाय अके नोंसिनि फैसाखौ आङो टाइम टु टाइम हरगोन दे सिरि थादो आरो बांद्राय बाहेरायाव ओंखारलाबायनाङा बाथ्रा बुंनो फैदों आया बे हाथरखिया बावबायसो नाथाय बिदि जानो नाङामोन आइनि बायदिबाथ' मानसिया लोमजाबाबो मावथारनांगौ जाहैबाय आरो सानसे गावहा मावनांबाबा मा जागोन जेन'बा गासैबो खामानियावनो इलिसा फैनायनिफ्रायनो इलिसा एखनबाथ' खोनासंनो बासै आङो नंनायनिबो नङिनिबो खालि इलिसायाल' दाय मोसौ बायदि गियानाथ' नोंनासोलै आयै बुजिनो रोङा ना मानसिखौनो मानसि बायदि साननो रोङि बेलाय दानो माबा मोनसे बुंलायगोन दाय जालायगोन इलिसायासो आयै हा बेल'थारसैमोन बेखौल'सो नुनो बाखि दंबावसैमोन बिहामजो मोनलायनानै आंनि आबा सनायासो बेफोरबायदि थोरसि बासन लथा सुलांबाय दों आबा सना नुदों बेनो खोब मोजां बिहामजो लाबोदों नोङो बेफोरखि हौवाफोरनि खामानिहाय हो आनालाय माथो बिसिजोंनो ओरै फिदिंलाय बाहायजाबायसै नोंलाय आरो मा थिग आबा गाबोन समफोरनो दख'नाबो सुनो होजाबावसिगोनसोहाय नोङो आयै मा बुथिबाय थायो नोंलाय एकदम 100% सियर आंनि आबा सनाखौ माबा मोनसे मुहिनि होथारबायहाय बियो आबा मिजिं नों बेफोरबायदि आबा आयै आफा आंखौसो रागा जोंबावबाय नों बेफोरबायदि नोंखौ रागा जोङाबालाय माथो खालामनांगौ आंलाय नंनायनि नङिनि हारे जानला मानला खोथा बुंबाय थानायनि बेलाय बेफोरबायदिनो बाहायजागोन नोङो आबा बिमानि खोथाखौ लायाखैथ' मानसिया लोमजादों आयै इलिसाया बेखौ मा बुजि मोना नामा नोंलाय जोंफोरनालाय हामा लोमजाबाबो बेफोरबायदि नङासै बेनालाय बिसनानिफ्रायनो सिखारनो नागिरा मानसिखौ एसे मानसि बायदि सानलै आयै बेबोथ' मेसिन नङाना बेहा लोमजानो हाया नामा जेन'बा गोरलै गथ' बायदिसो खालामखायो गोसो जानानैसो खालामखायो बायदि मोनो आं एसे एनैफोर लोमजागोन आरो लोमजाबाबो बेखौनो एसे बारा दिन्थिया बे आजिखालिनि बिहामजो माथो होनबावनो आबा ओइ आयै बिदि होननानै बेथ' नोंखौ खामानि मावनो थिनसोमथाराखैना
नों मावा दे थाब्रा मानो सैथारा नों दिनै बेखौ अयनायलै आयै नोंनाबो थोस जायालै नोंजों नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौनो बिराद गाज्रि मोनोलै आं आयै मानसिखौनो एकदम मोसौ बायदि बाहायनो नागिरो माथो आंखौनो गाज्रि नुथारसैहाय आबा मा जादों बिदि औ नोंनि दायखाबा आबा नुवाखै नोंखौ खामानि मावैनि एसे एसेखौनो दाय नागिरग्रालै जेबो नङा दे आयै आंनो मावगोन दे बासन गंनै गंथामल'खाना ओइ दोन नङा मिजिं दे आं बांद्राय बिदि जेबो मोनजायासै दोन बुंबायना आङो बेफोरखौलाय जोंबो लोमजाबा साजाबा मावबोआखै गोदो जोंथ' आरो मुलिफोरखौनो बारा मोनजाबावामोन ओरैनो बानलु रोसि माबा बेफोरखौनो लोंलाबायनानै थायोमोन जोंफ्रा जाबाय लकेल मानसि ना लकेल बेखायनो जेरैबो एडजास्ट खालामनो हायो जोंफोरा आयु नांला सिरि थादो मिजिं सिरि थादो आं मावनोसै दे नाङा बुंखाबायना नोंबो खोनायाखै नामा नोंनाबो एसेल' नङा आयै बांद्राय दे बुंनाया दाबो मोजांखौनो हामजोबाखै थ' सानग्राया मा सानबाय थाथों बुंग्राया मा बुंबाय थाथों मा गोसो गाज्रि बिहामजोहाय बेलाय आयु बोरैबाथार माथो आबायाबो बिनि खोथाल' लाग्रा जाथारबाय बिनि खोथाल' खम गाज्रि नङा होमबा बियो दा बिखुनजोखौसो गाज्रि खालामनो हानानै सालानि सिगाङाव गोसो सिं सिं खम खुसि जादों बियो होमबालाय गाज्रि मोनखायो दा आंहासो दाय अस्थायगोन बेथा बिमानि खोथाखौ लायिया दिनै बासन सुजादों गाबोनबा आरो मा मा बाहायजायो ए हामदों दे जावैसो नों दिनै फैदों मोजां मोनबाय दे नोंनि नोंसाजोसो आयै बांद्राय देखायोना आयु आंखौ मा बुंदों बियो दे आइ माया जेबो दाहोनसै जावैसोखौलाय आरो माथो जावैसोनो नुबाय ओमफ्राय दख'ना गानबालाय मोजां नुथारलाय मानसिखौलाय बेफोरबायदिनो स्राय गाननानै थाबानो जायोना आबे ओइ सोरां नों बेवहाय फैदों थिगैनो दं नाथाय आंनि गाननाय जोमनायफोरखौ लानानै बे खामानि दाखालाम मिथिबाय आयु दे जावैसो आंथ' बुङोआनो नाथाय गावसो आरो बैसागुबासो फैनांगौमोन जुरिनिफ्रायनो सोलाबाबा बिहा ए सिरि था आइ नोंबो बेयाव जोंहा बाबा मेयर दोङो आं दोङो बेखौथ' बावोसो खोमा जोंखौ ओइ बेबायदि नङा दे जेबो आं साला मोजाङै फैबाबो बेहाय बेबायदिखायनो फैनो बायो आं हामाहाय जावैसो आइ माया नोंबो सिरि थादो दे ओमफ्राय नै जावैसो आबौ मेहेरखौ मोजाङै लाखि हजों नोंसिनावसो आरो थांनानै थानो मोजां मोनखायो दा जोंखौथ' जेन' बावनोसो हमलांबाय गथ'आनो मादि निसा जाखो हजोंहाय ओइ नों मानसियानो थिग नङा नालाय दा बेखायनो फिसालाजों थानो बाजाखागोनथ' आरो ओइ जामाथिं नोंबो सिरि थादो दे जाबाय आं हले रायलायबाय थानो बाबाय दे आयै नोंनो नोंनि जावैसो मोजां आलासिखौ नायदो रायलायबाबो उल्था फुल्थाल' बेना बायोहां बिदिबा नै दसे थानानै थांफिनखानोसै आसोला थांब्लानो जाबाय आरो हाबाबहाय जाबाय सानैबो सिरि थालायदो दे रायलायानालाय रायलाया था बांद्राय देखायमारोलै बे आयै बांद्राय देखायमारो बेखायनोथ' मेयरजों बेबायदि होनजायो बियो आंनि आबा मेरा आंखौ मिन्थिखायो गावनि बिमाखौ बेबायदि सानबाय थानोथ' गोसो जायालै नाथाय गोसोफोरखौसो मा बुंनो आरोना रावबो आंखौ बेबायदि थगायफेराखै रावबो थगायाखै नाथाय बिनि थाखाय दिनै आङो बेबायदि दिनखौ नुनांबाय महराव नायनानै सिनायनो हामारालै सोर माबायदि गोसोनि सिनायनो हामाराथ' एसेबां सैथान हिनजावनालै बियो एसेबां सैथान हिनजावमोन हिनजाव होननानै आंनि खाथियाव दाफैथारदोंसै आंलाय रं टाइमावसो फैफ्लांखो ना मायो माथो होनायनायनिथ' आङो खम दुखुआव दङना बे दायो बेवाइफोराबो आयु हामानोथो बिदि खालामनाय आब' सनियानोथ' एसेबां गिदिर दुखु होलांबाय बेवाइफोरनो बेवाइफोर नों बेयाव सान आंखौ निमाहा होदोना आरो नों आंखौ बेबायदि रागा जोंबाय दा थासैना नोंसो बेबायदि होनबावदो सान आइ लाभ इउ ना बेनोथ' गोरोन्थि जाबाय आंना एथ' मोजां मोनोमोन आं नोंखौ आंखौ मोजां मोनो बे आदायालाय मा बुंलाबायखो बेखौलाय आंनि हाथरखिखौ मोजां मोननो नाथाय बेवाइफोर नोंथ' साला मानो थगायनाय आंखौ साननैसोनिल' मोजां मोनफादोंमोन माने हो आंखौ उल्लु बानायदों नोङो आं उल्लु बानायदों मा खोथा बुंखो बेलाय आदायालाय औ थगायसुलिसो नोङो आंनि मोजां मोननायखौ नों खेला गेलेदों आंनि गोसोजों हाबाब बेवाइफोर बेफोरबायदिथ' जेबो नङा ओइ आदा थानो हाथारलालां दारमासथिनि
मेहेर औ बेवाइफोर नों सोरनि बाथ्रा बुंदों गैया दा बे सनानि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो जायखौ मैखौनो बेवाइफोरखौ सिन्थायनो सना सांख्रांलांबाय आङो बेवहायथ' आंनि हाथरखिसो दङ औ नङालाय फंबाय माने ओइ नोंखौ बुंदों नामा बियो जानोथाय मेहेरांथ' आंखौ बुंदों बायदि मोनाखैहाय होमबालाय नोंथिं नायनानै नोंखौनो मानो बुंदों बे बेहायथ' रावबो गैया गोदाव सोराव सानला बायनो हाय नोङो आं बिदि जेबो नङा आं बेवहाय माने लिंफैदोंसोमोन साहा लोंनो बेवाइफोरखौ मेगन सायले आङो बाराखौबाबो आइ थै गावबो होनबा बुङोसो माथो रायलायहै आदाजों दसे होननानै दाना बिदिसो बुंलायबाय औ रायलायनोसो थिनदों दा ओमफ्राय बेबायदि रायलायनो थिनाखैब्रा माने सरिलै बेवाइफोर बाय मिस्टेक माने बोरैबा ओंखारफ्लांदों सोरखौबा बुंनो नंनाया सोरखौबासो सरिलै भाइ औ आदा बेहायथ' रावबो गैखायाना आंनि हाथरखिसो दङ एसे माने सोरगिदिं मोजां नायनानै रायलायबा मोजां आरोना जाबायसै दे मेहेर आं थांदिनि होनबालाय नों रायलायदो आदाजों खर' गरम जायोलै आङो नोंखौ सोरबा बेबायदि जानला मानला बुंबा एकदम सहायनो हाथारा आङो गाव सोरावहाय बेना माबा बुंबा माबा बुंखाबायना सरि बुंनानै हनै बेवाइफोरा दे थांदो जि रायलायनांगौ आं दंना दे बेवाइफोर दा साहा लोंनो फैदों आं बनायनानै दोनदोंमोन दे जागोन दे दा थांगोन आङो नों गाज्रि मोनाबालाय बेवाइफोरा आंनि रुमाव दोनफैबानो जाबाय आरोना दायो मानोथ' गाज्रि मोनो जागोन दे दायो लांगोन आङो हे ब्र जियानो जाबाय जेबो टेनसन लाबाय थानांलालै बेफोरखौ बेनिफ्राय साबसिनखौनो मोनगोन ना बाजिखौ आदा दरखार गैला आंनो मिथिबाय बेफोरबायदि थगायजानानै आं बारे बारे रावजोंबो थगायजानो गोसो गैलिया आरो अब्लाबो आदा नों गोसोखौ हमथानो नांगोन थै आइ एम फाइन ब्रा माथो जादोंखाय आंलाय मानोना आं मिथिखायोलै आदा सोरबा आंगो असेया दसे सम लाबोथ'ना माबायदि मोनो गोजान जालांब्ला बै समावबो जेला आंनि हाथरखिखौ थैबाय सानदोंमोन आंसो मिथिगौ माबायदि मोनदोंमोन जेबो नङा बे सासेनि थाखायनो टेनसन जायो नामा फंबाय जेबो टेनसन दाला आंबो लायाना अब्ला मानोथो खुसि गैयालै आदा एसे बि हेपि ना ओमफ्रायथ' जेला मेहेरा नोंजों दंखायो माथो टेनसन लाया आदा गोसोफ्रानो गोजोना ना थांग्राखौ थांनो होलै आं दंना आं नोंखौ हेपि दोनबाय थागोन ना जागोन दे माथो दासो जादों दा बेबायदिनो मिनिनानै थानांगौना आदा दै दुखु टेनसन दाहाफोरालाय सोरनाव गैया दिनै नाथाय खायसे नंखाय मानसिफोरनि थाखाय गावखौनो गाव बेबायदि बावगोमाना लानायाबो मोजां नङालै आदा बे बाथ्राखौ लिरनानै दोन नोङो नाथाय बबेबा समाव बबेबा जाथायफोरा गाराय गालाङोना मोनथिगौ नाथाय अब्लाबो गोसोखौ हमथानो नांगौ आदा मानोना गाव गावखौ जोथोन लानाया गावनि सायावनो गोसोफ्रा बायदों होननानै गावखौनो गाव लोरबां खालामनानै लानो नाङा बेबो सानसे गावनो फस्थायफिनगोन नायल' नोङो नायनोसै मा जायो आरे बा एसे गोबाव जाबोनाय नोङो नों गिदोंमोन गिथों आंनि दुश्मना आं आरो गिनो बा आसोलै नोङो दाबायदियाव गोथै बारियाव हारसिं थांनो हागोन हाया बेलाय सोर खैलाव दिन सानदों नोंलाय आं जुरिसो जुरि मा गोथै बारिल'लै जेरावबो थांनो हायो जुरिया मिथिबाय बेबायदि साहस गोनांसो जाखानांगौ दा दानि जुगावलाय आरो माथो गावबा गावबो एसे स्ट्रं जानो नांगौ दा एखनब्ला समाव दुखु फैगोन एखनब्ला समाव खैफोद फैगोन थेवबो लोरबां खालामना लानो नाङाथ' गोसोफोरखौ गाव गावनिखौ बेखायनोथ' आंनाव जुदि टेनसनफोर फैयोना एसे आलदा जायगा दोनखायो आङो ओमफ्राय आंनि थाखाय जायगाया आंनि थाखाय जायगायानो मायामोननाव थांनो मोननायखाय हो दै बिदि नङारा नोंनि थाखायबो एसे स्पेसियेल आलदा जायगा दोनो आरो वाव होमबाथ' मोजाङानो मोजां जायाबा गाज्रि जाबाय जेथ' मोनथाया फन हरबाय थानायखौ नुवाखै नोङो थानो बाथारदोनोलै बाबालाय बोरै जानोसै ओमफ्राय सासेया बाबा सानाबो दङ दे जोंजोंलाय गासैजोंबो मोजांखौनो रायलायदों दुखु मोनबायलै आंहा आबा सनाया अके होमबालाय थाथ' एसे दे आरो सोरां आफाया गय लाबोनाय दङ नोंखौसो गायनो खोन्थादोंमोन दे माथो दाय गायगोन आरोलै दे ओमफ्रायथ' लोगोफोर जायफोर हाबाखौ थाब खालामदो आदा मेहेर बाजिखौ लादो अके लोगोफोर नेथ' एसे माने गासिबो केरेक्टारानो हाबा जाजोबबा बोरै जागोन दिनै
माने नों माजिखौबा दाबो एसेबां मोजाङै गोसोथोनानै मोनाखै मानेथ' गासिबो संसार लाइनावसो थांजोबगोन ना लोगोफोर आरोथ' अलरेडिनो संसारनि काहिनियाव मिजिं इलिसायाबो दंखायोना स' जों बेखायनो एसे थाद'दों आरोना ओमफ्रायथ' आं दानो बेफोरबायदियाव गोसो गैथ'आ आरोना गोसो गैथ'आ माने गोसोथ' दं नाथाय एसे उनाव आरोना लोगोफोर माने एसे लाभ स्ट'रिबो थानांगोन ना नङा होमबा बेबि औ दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ दे अब्ला जोंना थांजोबदिनिलाय बयनिसिमबो गुड नाइट ओमफ्राय बाय बाय आरोथ' बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ थ'दोलै स्टिंआ जोबथ'लायबाय दिनै औ थुदो जोंनि मेरिड लाइफखौबो नुगोन एसे उनाव दे लोगोफोर आरो जेब्ला मेहेर आरो हाथरखिनि जागोन एसे इउनिकैनो जाखागोन आरोना बायदिसिना सानबाय बायनानैनो खर'फ्रासो सालायलांबायहाय हाला आं हाला एखनबा समाव बोरैबासो मोनलायबाय आं मिजिं नार्जारिनि न'आ बेनो ना हाब पुलिस बेबो आंनि न'आव आं सोंदों मिजिं नार्जारिनि न'आ बेनो ना औ मेडाम मिजिंआथ' आंनिया माने फिसाला जायो नाथाय नोंसोर बेयाव औ जोंनाव मोनसे खबर फैदों दा जों बेखायनो नोंसालाखौ लांनो फैदों हे भगबान नाथाय आंनि आबा मिजिङालाय मा खालामखो ओइ मिजिं आबा बसुमतारी सरि नाथाय नोंसालाखौ जोङो थानायाव लांनानै थांनांसिगोन औ मा जाखायो ए इउ नोंनो नामा मिजिं नार्जारिया जोंनाव खबर फैदों मा खबर मेम आरो नोंथांमोना जोंनि न'आव जे जोंथ' नोंखौनो लांनो फैदों नाथाय मा दायाव मेडामजि नोंथांनि फिसालाया उन्दै बैसोआव हाबा लादोंना बोरो नों हामजालाय बहा दोनखुमादों ए गसाय सोर खोन्थाया बेबायदि जोंथ' दोनखुमायाखैहाय आंनि फिसालायालाय उन्दै बैसोआव हाबा लायाखैथ' नोंसोर बुंबाथ' बोरै जाबावनो जोंथ' खबरखौ 100% खोनाथारदों नाथाय सोर खोन्थाया बेबायदि जों मिन्थिजोबखायो गासैबो ए पुलिस मेडामजि आंनि बिहामजोआ उन्दै बैसो नंलाथ' माबा 30-35 बोसोर जालायलांबाय 40 थांसिगोन थगायथारदों बिसोर मेडाम मा पुलिस ओइ बिहामजो नोंना बैसोआ 40सो थांसिगोन नङा होनदा नायनायावनो सिनायखायो माथो नङाहाय पुलिस मेडामजि मानसिखौ लानानै थांखानांगौ थानायाव